दा दंना गैला इनियाव? ओमफ्राय बेखौ एसे गुवारै माबानो हानांसिगोन। थखथा लाबोनानै बेनो खामानियानो मावगोन। थारमाने नैखिनिखौ ओरै दुमथेजोबनो हानायबा इयावबो नागारनो हागौमोन, ओमफ्राय इयावल' थाफैयो अखा हाबा मालाय बेबायदि आरो एसे फुल थुलफोरबो गायनानै ओरै लामाखौ मोजां खालामना हानाय बायदि बानायनांगौलै मानसिनियाव। दा जों जेरै जिरायदों एसे डिसिप्लिन नांगोन ना जों जेखाय आरो बै पिकनिक जानाय बायदि खालामगोन ना अन्थाइखौ जाबनानै आराम बानायनांगौ, जोंनो जाग्रोनांगौ इयाव अन्थाइखौ जाबनानै आरो ओरै जोंनि खाथिजों जानाय अबेबा लामा, ओमफ्राय इनिफ्राय पिकनिक स्पट बा नुहुरनाया बिराद मोजां जानांगोन, बेलेगावबो थाजिम मोजां नुयो। दानो बिराद मानसिफोरा लामाखौ दानो बिराद लाइभ हगारो। लामा दंखायो, लामा दंखायो, गारि लामा। मोनसे हमनानै बाथोनालागै थाङो दा ओरैनो माबाफोरा मावलांनांसिगौआनो बे माबाखौ। खुगारफोरा ओरैनो केमेरा खेबना हरग्राफोरा मैयाबो थांदो दाखालिबो थांदो। बेजों थांदों। थांबाय।